खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 डिसेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दाय जालायना जाथि खुरमाजों सोमोन्दोआ गोमालांगोन। गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन। वृष राशि। गोबावनिफ्रायनो लुबैनाय मुवाखौ मोननो हांमा थागोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। माबा मोनसे जेंनाजों सोगदावबायनो हागौ। सांग्रां जाना सोलिनाया मोजां जागोन। कर्कट राशि। समाजनि मोजां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन। गोसोआव गोथार साननाय फैगोन। सिंह राशि। मावनो थांखि लानायाव देरहासार जागोन। गोसोखौ जोबोरैनो रंजाखांनाय मोनगोन। कन्या राशि। रांखावरि गैयिनि थाखायनो गोबां जिंगा सिनांनो हागौ। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। हरखाब खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा मोननो हागोन। गोदान मिजिं लाना लामा हान्थिलांगोन। वृश्चिक राशि। गुबुनजों मदद खालामनानै सन्मान मोननो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। धनु राशि। गोसोनि साननायफ्रा मोनसेबो जाफुंनाय नङा। असान्तिजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। देहायाव जानाय बेमारफ्रा जोबस्रांलांनो हागौ। सावस्रिया गोजौ फारसे जौगालांगोन। कुम्भ राशि। गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे खहा जानो हागौ। गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। मीन राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। मोनसे जायगायावनो दिदोमै थानो गोसो जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।